गोजोन फुंबिलि लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। साइन्स एन्ड टेक्न'लजि केटेगरियाव दिनै गोबावजों मोनसे भिडिअ लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव। दिनै जों सावरायनो लादों PM किसान 20 इनस्टलमेन्ट डेट एनाउन्सनि सोमोन्दै, जेराव नोंथांमोननो 2000 रां गभर्नमेन्ट अफ इन्डियाया होयो। PM किसाननि 20थि किस्तिनि खालारखौ फोसावबाय। थाबैनो 2000 रां जमा जागोन। pmkisan.gov.in बे जाबाय PM किसाननि अफिसियेल वेबसाइट आरो बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं डेसक्रिपसनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बेवहाय थांनानै चेक खालामहैनो हागोन। गासै भारतनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय नेनाया जोबबाय। 2025 मायथाइयाव PM किसान 20थि इनस्टलमेन्टनि खालारखौ मावख'आरि थामहिनबा अफिसियेल महरै फोसावनाय जादों आरो आरजाथाव आबादारिफोरा थाबैनो थोंजोङै गावसोरनि बेंक एकाउन्टआव 2000 रां मोनगोन आरो बे राङारि हेफाजाबा आबादारिफोरनि थाखाय गोनांथार, गुबैयै खरिफ बोथोरनि समाव जेब्ला आबादारि दिहुनथायफोरनि बेसेना बयनिख्रुइ बांसिन। आबाद बिफाननिफ्राय मावख'आरि फोसावनाय बायदिब्ला किस्तिखौ थाबैनो राननाय जागोन। मुलाम्फा मोनग्राफोरखौ नंगुबै समनि आपडेट आरो बिसोरनि मुलाम्फा मोनग्राफोरनि थाथायनि थाखाय मावख'आरि पर्टेल (that means अफिसियेल जि वेबसाइट pmkisan.gov.in) आव नोजोर होनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। PM किसानआ मा? जों बिनि सोमोन्दैबो फंनैसो मिथिनानै लानि। दिसेम्बर 2018 मायथाइयाव जागायजेननाय प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि थामहिनबा PM किसान बिथांखिनि थांखिया भारतआव फिसा आरो गोग्लैसोनाय आबादारिफोरनो राङारि हेफाजाब होनाय। बे हाबाफारिनि सिङाव आरजाथाव आबादारिफोरनो बोसोरफ्रोमबो 6000 रांखौ 2000 रांनि मोनथाम समान किस्तियाव दैथायहरनाय जायो। बे बिबांखौ थोंजोङै बिसोरनि आधारजों सोमोन्दो गोनां बेंक एकाउन्टफोराव जमा खालामनाय जायो, जाय रोखाथिखौ रोखा खालामो आरो गेजेरनि मानसिफोरखौ फोजोबस्राङो। बे बिथांखिनिफ्राय दासिम 11 कौटिनिबो बांसिन आबादारिफोरा मुलाम्फा जादों, जाय गामियारि आयनि मददनि गुदि बिथा जाबाय। 2015 मायथाइयाव PM किसान फैबाय थानाय 20थि इनस्टलमेन्टआ आबादारि सुबुं समाजखौ गोहो होनो थाखाय सोरखारनि रादायनि सायाव गोसो होयो। PM किसाननि 20थि इनस्टलमेन्टखौ माब्ला क्रेडिट खालामनाय जागोन? बावैसो सोरखारि आपडेटनि बायदिब्ला 20थि इनस्टलमेन्टखौ जुलाइ 2025 मायथाइनि थामथि सप्तायाव फोसावनायनि आसा दं। सिगांनि किस्तिफोरा सरासनस्रायै मोनसे दिदोमै दानथामारि रिलिफ समफारिखौ फालियो। इनस्टलमेन्टखौ गनायथि होखांनायनि उनाव रांखौ माखासे हाबा मावनाय सानफोरनि गेजेराव मुलाम्फा मोनग्राफोरनि आधारजों सोमोन्दो गोनां बेंक एकाउन्टफोराव जमा खालामनाय जायो। रेबथुमजानाय मबाइल नाम्बारफोरावबो SMS एलार्ट दैथायहरनाय जायो, जाय फान्डफोरनि जाफुंसार जमा जानायखौ रोखा खालामो। 20थि इनस्टलमेन्टनि थाखाय सोर रोंगौथि गोनां? PM किसान 20थि इनस्टलमेन्टनि थाखाय उदायथिनि मानथाखोआ सोलायनाय जायाखै। आबादारिफोरा खायसे गोनांथिफोरखौ आबुं खालामनांगोन, जेरै भारतनि नोगोरारिफोर जायफोरा आबाद मावजाथाव हानि बिगोमा। बिसोरनि हानि रेबगान्थिखौ रायजो सोरखारजों आपडेट खालामनाय जादों, गावसोरनि आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामदों आरो सिगांनि PM किसान मुलाम्फा मोनग्राफोरनि फारिलाइनि सिङाव फोरमान खालामनाय जाबाय। बिसोर आरजाथाव। जाय आबादारिफोरनि खाख्रिफोर एबा बेंकनि फोरमायथिफोराव गोरोबलायै दं, बिथांमोनखौ बोसोन होनाय जायो दि बिथांमोना PM किसान पर्टेलाव गावसोरनि फोरमायथिखौ थाबैनो आपडेट खालाम। मुलाम्फा मोनग्रानि थाथायखौ माबोरै नायग्रोमनांगौ? अनलाइन आबादारिफोरा pmkisan.gov.in नि वेबसाइटआव थांनानै गोरलैयै गावसोरनि रां होनाय आरो उदायथिनि थाथायखौ फोरमान खालामनो हागोन। बे पर्टेलआ बाहायगिरि लोगो आरो इनस्टलमेन्टनि जारिमिन, रां होनायनि थाथाय आरो गोरोन्थि खौरांफोर जुदि दङब्ला बेनि गुवारै ब्रेकडाउन होयो। स्टेटासखौ नायग्रोमनायनि राहाफोर। मावख'आरि PM किसान वेबसाइटआव थां।
बेनिफिशियारि स्टेटासआव क्लिक खालाम। आधार नम्बर एबा मबाइल नम्बर एबा एकाउन्ट नम्बरखौ नोंथांनि स्टेटासखौ नायनो थाखाय गेट डेटाआव क्लिक खालाम। इनस्टलमेन्ट गोबाव जानायनि थाखाय सरासनस्रा जाहोनफोर खान्थिखौ मोजाङै खालामनायनि उनावबो माखासे आबादारिफोरा पीएम किसान 20थि किस्ति मोननायाव गोबावजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सरासनस्रायै बेनि जाहोनफोरनि मादाव दङ गोरोन्थि आदार सिडिं, बेंक एकाउन्ट गोरोबलायै, हानि रेबगान्थिनि फारागथिफोर आरो आबुं नङै इ-केवाइसिआ बेफोर जेंनाफोर जायखौ सुस्रांनायनि गोनांथि दङ। आबादारिफोरखौ बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गावसोरनि खाथिनि कमन सार्भिस सेन्टार थामहिनबा CSC एबा आबाद बिफाननि मावख'आव थांनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। सम मथै फोसाबनाया गोख्रै प्रसेसिंखौ रोखा खालामगोन। इ-केवाइसिआ दा मानो गोनांथार? रोखाथिखौ बांहोनो आरो आरजाथावै मुलाम्फा मोनग्राफोरखौ होबथानो थाखाय सोरखारा पीएम किसान बिथांखिनि गासैबो मोनगिरिफोरनि थाखाय इ-केवाइसिखौ बिथोन होदों। बे बिखान्थिया सिनायथिफोरखौ फोरमान खालामनायाव हेफाजाब होयो आरो नकल खालामनायखौ होबथायो। मुलाम्फा मोनग्राफ्रा सरासनस्रा सिबिथाइ मिरुफोराव CSC बाय'मेट्रिक बिखान्थिनि गेजेरजों OTP फोरमान खालामनाय एबा अफलाइन बाहायनानै इ-केवाइसि अनलाइन फोजोबनो खाबु दङ। गामियारि भारतआव पीएम किसाननि गोहोम। बेनि जागायजेन्नायनिफ्रायनो पीएम किसानआ फिसा आरो गोग्लैसोनाय आबादारिफोरखौ हेफाजाब होनायाव गोनांथार बिफाव लादों। दिनैसिम 2 लाख कौटिनि बांसिन राननायजों बेयो खान्थि नङि दाहारनि सायाव सोनारनायखौ बाङाइ खालामबाय आरो बायनाय गोहोखौ बांहोदों। गोबां आबादारिफोरा बे बिबांखौ बेनि थाखाय बाहायो। बेगर आरो हासार बायनाय, गुसुं समनि दाहारफोरखौ थि खालामनाय, आबादारि जुन्थियारिखौ सुग्लायहोनाय, नखरनि गोनांथिफोर। पीएम किसान 20थि इनस्टलमेन्टआ गामियारि नखरफोरनो गोख्रै आरो थोंजों हेफाजाब होनायनि बे दोरोंखौ लायो। पीएम किसान यजनानि थाखाय माबोरै रेबथुमनो? गोदान आबादारिफोर जाय फैबाय थानाय पीएम किसान 20थि इनस्टलमेन्टनि मुलाम्फा लानो लुबैयो, बिसोर दाबो साइन आप खालामनो हागोन। रेबथुमनाय बिखान्थिया थोंजोङै अनलाइन आरो अफलाइन मोन्नैयावबो आबुं खालामनो हायो। pmkisan.gov.in आव थां। गोदान फार्मार रेजिस्ट्रेसनआव क्लिक खालाम। नोंथांनि आधार नाम्बारखौ सो आरो नोंथांनि रायजोखौ सायख'। बेंक आरो हानि रेबगान्थिफोरखौ लाफानानै गासैबो खावलायनाय फोरमायथिखौ हो। नोंथांनि आर'जलाइखौ गथाय आरो गनायथिखौ नेथ'। अफलाइन रेबथुमनायखौ जायगायारि खाजोना एबा आबाद मावख'आव फोजोबनो हायो। नोंथाङा नोंथांनि इनस्टलमेन्टनि जारिमिनखौ नोजोर होनो हागोन नामा? हां पीएम किसान पर्टेलआ मुलाम्फा मोनग्राफोरखौ गावसोरनि आबुं रां होनायनि जारिमिनखौ नायनो हायो। गिबि किस्तिनिफ्राय जागायनानै पीएम किसाननि 20थि किस्तिसिम, बे थाखोनि रोखाथिया फोथायथिखौ बांहोयो आरो अजदफोरखौ गोख्रै सुस्रांनायाव हेफाजाब होयो। आबादारिफोरनाव गावसोरनि रेबगान्थिनि थाखाय रिसिप्ट आरो प्रिन्ट स्टेटास डाउनल'ड खालामनो खाबु दं। रायजो सोरखारफोरनि बिफाव। जेराव पीएम किसानआ मिरु सोरखारनि मोनसे बिथांखि, रायजो सोरखारफोरनि बिफावआबो गोनांथार। बिसोरो हानि रेबगान्थिफोरखौ नायबिजिरो, मुलाम्फा मोनग्राफोरनि उदायथिखौ थि खालामो आरो मिरु बिबानगिरिनो खारि दैथायहरो। सोरखारनि मोन्नैबो थाखोनि गेजेराव हेफाजाब होलायनाया रांनि गोख्रै राननायखौ बानस'यो। जोबथियाव, पीएम किसान 20थि इनस्टलमेन्टआ खालि रां होनायल' नङा, बेयो भारतारि आबादारिफोरनि थाखाय फोथायनाय आरो सोलिबाय थानायनि नेरसोनखौ दिन्थियो। गोबाव जानाय एबा रोंग'थि गैयैखौ होबथानो थाखाय आबादारिफोरा इ-केवाइसिखौ आबुं खालामनांगोन, हा आरो बेंकनि रेबगान्थिफोरखौ आपडेट लाखिनांगोन आरो आपडेटनि थाखाय pmkisan.gov.in सम-सम नायग्रोमनांगोन। थार आगान लानानै मुलाम्फाखौ नोंथांनि एकाउन्टआव मोजाङै दैथायहरनाय जागोन। बेखिनियानोमोन पीएम किसाननि सोमोन्दै जों नायनाया दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। आइ होप नोंथांमोना पीएम किसाननि सोमोन्दै मोजाङैनो मिथिबाय आरो आसा खालामदों 20थि इनस्टलमेन्टखौ थाबैनो थामहिनबा थामथि सप्तानि गेजेरावनो मोनफुंनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो हेल्पफुल जादोंब्ला शेयार खालामनानै आरो नोंथांनि फोरमायथिखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों।